लामसोगो जतो नायतोंनाय लुकुरकनो तियारि हादु कक्तमाओ जों जतनो साइमानो थांनाय 2 तारिख मार्च हास्तेनि चंमारिनि लेखामों एबा रेजाल्ट रमानि साल आबा हाइके साबो कप्लाइं खाते साबो बो पोजिशनाव फाइकाबो जों सावि मानखा फिया कक्सिल साजाक तंमानि हास्ते सीपीआईएम नि बदल नि बखाक्ते तिप्रामथानि बागैनो सीपीआईएम संचेनो नै आ कगनो तुइ फिरक मुंरखा बरम गनां जुनाल चेयरमैन परितोष देबबर्मा bo saka tipramotharok borokni jagao soino tongo hnai tipramothano ereng majra benani kuno lama kri hinai saka faidi a kognotui sukhrubi khnai ne lebano borom gnam Poritush Debormani khuktui norok choya kari naitondi tiari hadu হামবাই চিনি কক বরক নিউজ মিডিয়া রক তাবুনি অজরাও আং স্পেশালি কয়েকটা কক সানানি বাগৈ তিনি নরক বাই मा করংমানি হাইছে যে তাবুকনি অজরাও जों नुगुइ दंग इलेक्शन ओंखा इलेक्शन माने यागुलो काउंटिंग बंखा काउंटिंग माने यागुलो जे काउंटिंग नि रिजल्ट बनखका आबोनि बिसिंगो जों नुखा जे ताबुक बीजेपी रक 33 सीट मानखा आबोनि यागुलो सेकेंड पोजिशनो चिनि तिप्रामथा 13टा सीट मानखा अब तिप्राहानि कायसा लाइबुमा कताल रिजनल पार्टी गई कुनो समयो बा कुनो जराव फानो जे अमाहायके आसक सीट गोबां माने कुनो रिजनल पार्टी नंखरि मान्याखौ आबोनि बिसिंगो बेलायखेनो कताल कुक ओ जे चिनि तिप्रामथा बुबाग्रानि बिसिंति संसाजाक चिनि तिप्रामथा बेलायखेनो कताल एकदम कायसा पार्टी संसाजाक माने रेजिस्ट्रेशन मान मानिसे इलेक्शन नि किसा सकाम गे अमसक राजनैतिक दल एबा पार्टी तिप्रामथा आसक कताल जरावनो 13टा आसन तुयै सेकेंड पोजिशन फाइमामनि आबो बेलायखेनो जत्तनि हामजाकमा ताई जत्तनि लगिरिमा आबोनि मारि सिजागो ताई चिनि जे हामजाक मुंनि बिसिंतै बररक बाय जों गोरोंमानि आबो स्राय स्राय सिजागो अ जागाव आं तिनि तेकायसा कक निबागिमा कक कसारमानि हिंगाखै ताबुनि अजराव जों नुगो जे दीर्घ 25 बछर जाबत सीपीआईएम रक अ त्रिपुरा हानो एबा अ त्रिपुरा राज्यनो बरक शासन खाइफाइका शासन खाइका सुसन खाइका जतनो खाइका खालाइमानि यागुलोबो बरक गमावै थांका 2018 बीजेपी रक चलो पाल्टाई हने जोंबो पाल्टाई नायखा फियाबा अजराव जों चलो पाल्टाई हिमा बाय न्या अबनो जों नर्नानि बागै हनै जों जतनो जे जानि जा मतेखै इलेक्शन याप्रि सेलाइका जंमारिओ याप्रि सेलाइका फियाबा ताबुनि अजराव जों नुगु जे सीपीआईएम नि सोशल मीडिया रगो जों गोबां जागा नुखा न्यूज रगो जे तिप्रामथानि बागैसे सीपीआईएम रक पाइया रखिनै गोबां मा सीट तिप्रामथा जदिनो रिया हंगाय बा तिप्रामथानि बागैनो तिनि अ सीपीआईएम पार्टी पाइलिया रखनि केचेन ओंखा रखनि आ ककनो हंकां स्ट्रंगली सानानि मुसुंगो आ ककनो रक सानानि थांखाय जोंबो सावै मानु जे सीपीआईएम रक पाइया साइमान तंतुतै तांगै तिप्रामथानो केबेंखा आबोसि जत्तनि कतर कक तिनि जदिनो चिनि गोबां मा जागाव दङ जेमन सामनु हाय जागा बा चिनि आबाहाय गोबां मा दङ आं साना थांलिया गोबां मा दङ आबाहाय एसेम्बली गोबां मा दङ गोबां मा एसेम्बली वनो चिनि आयं बागमारगो अंदि आबाहाय गोबां मा जागाव चिनि आबाहाय इंखा जे 13टा 20टा एसटी सीट नि बिसिंगो जे जों 13टा मानखा तै 7टा हारिमानि आबोनि मेन कारण हंगाकेबो सीपीआईएम रकनो बरक बजिति मान्या आर तिप्रामथानो बजिति मानलिया आबो तो बंनिसि दोष ब्ले आजागो चिनि कुनो दोष करै तांगै हिंगाकै बरक जदिनो सरकार सानानि मुसुंगु किफिलानि मुसुंगु तिप्रामथानो लगी माननानि मुसुंगु हिंगाकै बरक हिसाबके सामुं तांखामु बरक हिसाबके सामुं तांयानि बंनि फल मानखा आजागाव तिप्रामथानो माजरा बेरै मुंसा लाभ करै आबन बागै नां कयनानि मुसुंगु जे तिप्रामथानो आबाहायके ब्लेम खायमानि याकारदि नरकनो 2018 सीपीआईएम नो पाब्लिक रो खिबुइरिखा हिनपानो ताबुनि अजराव तैसा चंगै नायमानि फियाबा तिप्रामथा बाय बेमानि खलाइथिनि वनो ताबुक सीपीआईएम रक हाइनो हाय तो तिप्रामथा पार्टी कटालनि तलाव तिनि 11टा सीट मानि कजां मातों हार जीत शिकार मा खलाइनाय आवश्यक आं जीतिखा जीतिमानि जों सन्तुष्ट हारिका हार शिकार मा खाइनाय इनि जोंबो 20टा आसनो जों 42टा आसनो रिउ हिनपानो चिनि एसटी सीट जों 20टा आसननि बिसिङाव जों 13टा आसन जीतिखा आबो चिनि जीत जों शिकार खलायो जों गसिउ चिनि सामुंनि फल चिनि सामुंनि बोथाय जों मानखा फियाबाते 7टा आसनो जों सामुं तांगैबो जे सीपीआईएम रकनि हिसाब मिलिया सामुं खलाइमानि बाय बरक बया
जों बया खलाय रिखा aboni bagi majra bernani ngakai jungse CPIM rok no majra beri manu tamo ngakai CPIM rok tipra mothono majra bernani mungsa lama keri aboni bagi nyang kok kesaro jini tipra mothano majra bermani yakni norok katiui norok ni samung norok tangdi jini samung jung tangi tongmani abono jottoni slai kaham ngnai boskangni sal jung dofani kaham ni bagi jung samung tangi thangnai abono kok kesaro belai hambai